भारत माता की। वंदे मातरम। वंदे मातरम। खुलुमबाय। जों दिनै इन्दिरा सेलेबनि सिङाव मोनब्रै भिसिडिसिनि गासै पिअखौ लानानै बा 25था पिअखौ लानानै मोनसे कालसारेल रेलि दिन्थिफुंनो नागिरदों। बे दिन्थिफुंनायाव जोङो माने माखासे जोङो ब्रिटिशजों दावहा नांनायाव माबायदि खालामजादोंमोन कनकलताया, बिनि दृश्यखौबो माबाखौ देखायनो नागिरदों। बेनि उनाव जोंनि बर' हारियाव बेसेबां कालसार दं, बेखौबो जोङो लाफानाय जादों। जेरैहाय माइनाव लायनाय, हौवा गोदान हिन्जाव गोदान, बेनिफ्राय बागुरुम्बा मोसानाय, जेखाइ खबाइ, थुंग्रि सिबनाय, ओमफ्राय झानसिनि रानि आरो भगत सिं, बेखिनि माने दिन्थिफुंनायखौ जोङो दिन्थिनो लादों। आरो कनकलता बेजबरुवानि जिखिनि ब्रिटिशफोरजों गावथारजादोंमोन, बेखिनि जोङो द्रामाखौ दिन्थिनो नागिरदों। बेजों लोगोसेनो जोङो दिनै सिमला बाजार स्टेट बेंकनिफ्राय जागायनानै चौधुरिपारा लाइब्रेरिसिम दावबायनाय जागोन। बेखिनियानो, गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै जोङो 11 आगस्ट जों जाला ब्लकनि आन्दाराव, एसआरएलएमनि आन्दाराव जोंना बिथोन फैदोंमोन दि जोंना कालसारेल रेलि लानो थाखाय आजादि कि अमृत महोत्सबनि नामाव। दा जोङो जोंनि बे इन्दिरा सेलेबनि आन्दाराव जोंहा 25था भिअ दङ मोनब्रै भिसिडिसिनि आन्दाराव। दा जोङो दिनै कालसारेल रेलि लानो नागिरदों। बेवहाय जोङो माखासे जोंनि बे उदांस्रि, भारतआ उदांस्रि जानाय समाव जे जेखिनि खस्थ' सैनांदोंमोन जोंनि सुबुंफोरा, बेखौ लानानै लोब्बा लाखिनानै जोङो माखासे जों दिन्थिफुंनो जोङो लानो सानदों। बेखौ जोङो जोंनि महिलाफोरनि हेफाजाबजों जोङो दिनैनि बे माबाखौ कालसारेल रिलेखौ जोङो फोजोबगोन। जोङो सिमला टु चौधुरिपारा जों लानाय जागोन कालसारेल रिलेखौ। बेसेबांखिनियानोसै। नोंथांमोना जि रेलि हाबाफारि, बेवहाय मा मा स्ल'गानजों हाबाफारिखौ जागायगोन? दिनै जोङो स्ल'गान्सखौ जों लादों। जोंना दाथ' हर घर तिरंगा, जोंना मानगोनां प्राइम मिनिस्टारनिफ्राय जोंना बिथोन बायदिहै जोंना हर घर तिरंगा जों गायनांगौ बे आजादि कि अमृत महोत्सबनि नामाव। दा बेनिखायनो जोङो माखासे स्ल'गान होगोन। जोङो थागोन न'खर न'खर फिरफिला बिरहोगोन, बिरहोगोन बे थागोन। ओमफ्राय भारत माता कि जै थागोन। बेफोरनोसै थागोन।